Hello logofer, ini yang nasi takai, moncey godan video Christmas nih, naik ada Jaipura nasi logodan di video, subscribe kalau nak haluan jabai, legasi like, comment, dan share kalau nak haluan, so video bulan naik deh. Si konakas kita rizab, bayi umurnya boy puli, boy juga kita ni. Happy Christmas, logofer. Happy Christmas. Dari dong mai, sigun bagan, bibu gas bigir jani jab. Jesi punagas bigir jani jab. Happy Christmas, logofer. Happy Christmas. Nailangde sajaयनायखौ माबायदि जादों? नोंसिनिखौ बाख्नायलायथारो। मावफाय जोंनाबो मावो रानि आन्दैनिफ्राय जि खस्थ' मोननाय गथ'आ। दा मावसे मावनानै नायदो साजायनाया नोंथांमोना फारि फारि खोन्थालांगोन साजायनायफोरखौ माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेबो बेदर एवनो नागिरदों बाजैयानो सामब्राम हागासिनो दं साराय जानबाय पियास हरजेननो नागिरबाय नै हरबायबो लागावबाय सेनेनैनो बे एवखाबायमोन नामा? एवखाबाय बे मोनथारा आलु होदों आं। ए ओमफ्राय दा दस्रा एवफिननो रोंबावदों? दा खोनाय नङा ना एवनोसै। ए एवदो बानलु पियास होनानै उरगासिनो दं नै बाजैया। हेपि क्रिसमास नि जानाय जाखावदों। गैयैखाय सिनायाखिसै अब्लाबो नायदो लोगोफोर बरदिन जाग्रा हामबाय होदो नाजावथारदो जिउनि बासायगिरिखौ हामबाय होदो नाजावथारदो जिउनि बासायगिरिखौ जिसु नोंखौ खुलुमदों थैनांगौमोनब्लाबो बासायबाय नों बेसे दियनखौ नोङो सैसोनायजों नों जोनोम लाफै
सोरगोखौ नागारनानै मा एसे अनखौ नों आफा इसोर नाजावो जों नोंखौ गोरबोजों गोजोननाय मोनगोन जोंनि जिउआ बै जिसुखौ नों नाजावोब्ला अननायखौ होबाय जों बयनोबो बासायजागोन जों गासैबो नोङो जिउनि लामा नोङो जिउनि सोरां नोङो गासैनिबो बिगोमा हामबाय होदो नाजावथारदो जिउनि बासायगिरिखौ हामबाय होदो नाजावथारदो जिउनि बासायगिरिखौ जोंनि सोरगिदिं गावनि इसारा होनाय नालाय आरो इसोरनि बोरजों नों सारि जाबाय आइथा मारियाम